हेल' लोगोफोर नै जों बार्थडे पार्टि जानो थांलायबाय नैबे फंबाय जिमा खाख्लारिनि जायगायानो जादों सामफुर दैलामाव ना मा होनो नंगौ जि नंगौ दा लोगोसे दाउ बयलारबो लादों बेदर जाफैदों आया आदानाव खर'आवसो बिदि गोमो आंना गारि एक्सिडेन्ट जायो लगा सोनाय खर'आ अ माय गड बिदिसो नै लोगोफोर जों फैयै सफैबाय सामफुर दैलाम समायना रमायनाथार जायगाया नायनो हागोन जों दा दाउखौबो बेयावनो सावजागोन होबाय दे जों बाथालाखौ सफैनो आखायाव लाबाय Naruto. सावै जाखांबाय जानाया माबायदि टेस्टिफ्रा गोथाव नंगौना नङा जाखो जों दायो बेदरखौ जायै जाखांबाय लागाव बार्थडे बय